गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेराव आङो फंनैसो नैबे बाथ्राखौनो लाबोनो सानदों। दिनै जोंनि मानगोनां आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारी बिथाङा मोनसे बेसेन गोसा बाथ्राखौ बुंदों। दिनै जोंनि जे क'क्राझार आर.एन.बि हस्पिटाल सिभिल हस्पिटालखौ दिनै फोजोबस्रांनो हास्थायनायनि सायावहाय बिनि माखासे समाधानफोरखौहाय लानो थाखाय माखासे भुल बुजाबुजिनि थाखाय नैबे गोरोन्थिफोरा जानो गोनां जादों होननानै बिथाङा बुंदों। थारैनो बिथां बुंनाय बाथ्राया सैथो। बे माबाफोरखौ गोरोन्थिफोरखौ समाधान खालामनोब्ला दिनैहाय गासै दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनो गोनां होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथांनि बे बाथ्रा बुंनायाव आङो 100% सापर्ट होयो। आरो बेदि सावरायलायोब्ला गासैबो सानसे साननैनि गेजेरावनो बे गासैबो समाधान जायो होननानै बिथाङा दिनैहाय बे बेसेन गोसा बाथ्राखौ बुंदों। थारैनो सैथो बिथांनि मा बाथ्रा बुंदों दा दसे उनावहाय भिडिअ क्लिपखौ होनाय जागोन। नोंथांमोनहा बिनि उनाव कमेन्ट खालामहर। दिनैहाय जोङो बेखौ मोननो हायो रायजो राजाफोर। दिनैहाय मोनसे पइन्टखौ आङो बिथांखौ दिनै भुल गोनां जादों। दिनै देबोरगावहाय मेडिकेल कलेजाव रावबो माबाफ्रानो पेसेन्टफ्रानो थाङा होननानै बिथाङा दिनै बुंदों। जायनि फलावहाय दिनै बेवहाय 400निबो एबाब माखासे बेमार नायजाग्रा मानसिफोर फैनांगौ। बेबासो बिदि थाब्लासो बिथाङा बुंदों बेवहाय मेडिकेल कलेजा जोरनानै थागोन होननानै। दिनै बिदि 400निबो बारा जुदि माबा थायोब्ला, जुदि बाव इन्सट्रुमेन्ट दंखायोब्ला, बेवहाय माखासे माबाया दंखायोब्ला, गासैबो जुदि नायग्राफ्रा दंखायोब्ला अट'मेटिक फैखागोन। बेखौहाय प्रसार खालामनांगौआ सोर? रायजो राजाफोर। बेनि माखासे खामानिफोरखौ नायनांगौआ सोर? रायजो राजाफोर। नोंथांमोन जोंनि सरकाराव थानाय माखासे मानसिफोरा बेखौ एडभार्टाइजमेन्ट होनांगौ, निउसफ्राव होनांगौ। जोंनि क'क्राझार साइन्स माबायावहाय मेडिकेल कलेजावबो बेबायदि सुबिदा जाबाय होननानै बिथांमोना एडभार्टाइज होनांगौ। आरो दिनैहाय माखासे गिदिर गिदिर बेमारफोरखौहाय दिनै सिभिल हस्पिटालनिफ्राय, फर एग्जाम्पल ओरै गसाइगाव सिभिल हस्पिटाल, ओरै काजलगाव सिभिल हस्पिटाल, गोबां जायगायावहाय जोंनि बिटिसिनि गेजेरावहाय सिभिल हस्पिटाल दङ। बिनिफ्राय बिथांमोनहा रेफार खालामहरनांगौ। जुदि मोजां गिदिर मोजां जुदि मेडिकेलाव थाग्रा जे डक्टरफोर दङब्ला, बिथाङा दिनै बिस्वजित दैमारी मानगोनां बिथाङा दिनै बुंदों मोजां डक्टरफोर दङ, नाथाय नायजाग्रा बेमारिफ्रानो गैया होननानै बिथाङा। दिनै जुदि रावबो मिथियाब्ला, बेवहाय मोजां फेसिलिटि दङ होननानै मिथियाब्ला सोर थांगोन? नाथाय मोनसे कुइसना बिसोर रायजो राजाफोर, जुदि मोजां फेसिलिटि आरो गासै इन्सट्रुमेन्टसफ्रा नायग्राफ्रा गासैबो दंखाजोबोब्ला अट'मेटिक सानसे साननै गेजेरावनो, सप्ता खनसेनि गेजेरावनो गासैबो जोंनि बेमार नायजाग्राफ्रा, गिदिर बेमार जाग्राफ्रा बे मेडिकेल कलेजाव थांगोन। दिनै बे गोरोन्थिया सरकारनिनो होननानै जों हमनो हायो रायजो राजाफोर। बिथांमोना जेबो एडभार्टाइज खालामनो हायाखै। आरो मोनसे खमजुरिया बेनो जोङो नुनाया, दिनै सिभिल हस्पिटालनि माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौहाय दिनै मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनाया, थारमाने बे मेडिकेल कलेजाव मोनसेबो माबाफ्रानो इन्सट्रुमेन्टसफ्रानो गैया, बेमारि नायग्रा जन्थ्र मन्थ्रफ्रानो गैया। बेखौसो जोङो नुहुरदों रायजो राजाफोर। दिनै बिस्वजित दैमारी बिथाङा थारैनो मोनसे बाथ्राखौ आं सैथो बुंदों। बेखौ गासैबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय बेखौहाय जोङो समाधान लानो हायो होननानै। नाथाय दिनै बेखौ बेबायदि खालामब्ला बिनिफ्राय इन्सट्रुमेन्ट लाबोबाल' बेखौ बेमार बेयाव नायजाफैयो बे नङा। दिनै बेवहाय माखासे गिदिर बेमारफोरखौहाय दिनैहाय बिथांमोनहा माब्रैहाय बाव रेफार खालामहरनांगौ। गोबांथार जोंनि फिसा बेबायदिनो साब सेन्टारफोर दङ। बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो माबाफोर दङ। जोंनि बिटिसिनि गेजेरावहाय बिदिनो 6थासो ब्लक दङ। बे 6था ब्लकनि गेजेराव गोबांथार साब सेन्टार, गोबांथार सिभिल हस्पिटालफोर दङ। बिनिफ्राय रेफार खालामनानै हरनांगौ। आङो बेखौ सानो रायजो राजाफोर। बे आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंना सैथो जादों, नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। थान्दै जथुम लानायजों लोगोसे आरो बेवहाय आंखौबो हांख्रायहरदोंमोन। गतिके आङो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ, दिनैनि बे सानखौ बिथांमोनहा रायजो राजाखौ लानानै गिदिरै बे मुंख्लंफोरखौ सिबिनायनि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। जिहेतु आथिखालाव जों नुबाय थादों क'क्राझाराव मेडिकेल कलेजाव
बे जागासिनो दं बे दिनैनि बाथ्रा नङा आगोलनिफ्रायनो अदेबानि बे बेलायाव आगोलनिफ्रायनो मोनसे रायलायनाय जानानै दङ सिगांनिफ्रायनो जे मेडिकेल कलेजखौ जोङो जुदि गनायथि मोननांगौबा मेडिकेल काउन्सिलनिफ्राय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मेडिकेल काउन्सिलनिफ्राय अब्ला जोंहा माखासे नर्म्स दं बे नर्म्सआ फुलफिल जानांगौ दा मेडिकेल कलेज गंसे जानांगौब्ला बे मेडिकेल कलेजाव माने मा होनो बायदिसिना बेमार जब्रा जानाय मानसिफोरनि माने बेमार नायजानो फैनाया 400निबो बांसिन नांगौ माने फ्राय 400 खावसे 450सो जानांगौ आरो मा 450सो जुदि जाबाय थायाबा मा साननाय जायो बिनि फरायसाफ्रा माने मोजाङै बेबायदि माने मा होनो देहा फाहामनायनि बेलायाव बिसोरो बेमारिखौनो मोजाङै नायनो मोनाखै ओंखायनो बिसोर रोंगौथि गोनां जानो हाया बेबायदि मोनसे माने बाथ्रा फैयो आरोखि बेनिखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव दा माने पेसेन्टफ्रा फैनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जितु जोंनि सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटालनि माखासे माने जायफोर बाराद्राय इमारजेन्सि नङा बे इमारजेन्सि नङैफोरखौ बेवहायनो नायहोनायनि बेबस्था माने आसाम गभर्नमेन्टनि हेल्थ डिपार्टमेन्टआ बेखौ खालामनानै होदों दा बे बेलायाव क'क्राझारनिफ्राय बेफोरबायदि माखासे बिफानखौ बेवहाय नायनाय आरो बिनि मेसिनारिखौ लाबोनो नागिरनायाव माखासे मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय फैदों गतिके आं सानो बे बेलायाव क'क्राझार जिल्लानि रायजो राजायानो जयै गासै आफादफ्रानो आरो गासै दैदेनगिरियानो जयै सावरायलायनांगौ बाथ्राया जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाबो थानांगोन आरो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालावबो इमारजेन्सि मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्ट लानो हानांगोन आरोखि दा ओंखायनो दिनै मेडिकेल कलेजाव जोंहा 30निबो बांसिन स्पेसिलिस्टफोरल' नङा प्रफेसारफोर एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दंफैजोबो जायफ्रा गोबां रोंगौथि गोनां डक्टर गतिके बेवहाय जोङो गुवाहाटी जिएमसि बा कचबिहार बा बेबायदिनो बङाइगावफ्राव थाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन डक्टरफ्रा दा दंजोबो नाथाय जोंनि मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ बारा बुजियैखाय क'क्राझार मेडिकेल कलेज देबोरगावआव थांनो नागिरा आरो बे थांनो नागिरैनि थाखाय माने बेमारि मानसिफ्रा बेवहाय नुजाथिनाया खम जायो आरो बिनि थाखायनो मेडिकेल काउन्सिलनि जितु माने मा होनो बेवहाय पारमिसन मोननांगौआ आरो बे मेडिकेल कलेजआ एफिलिएसन मोननांगौआ उनावहाय गोब्राब जाहैगोन बिनि थाखाय जाहाथे मेडिकेल कलेजाबो थायो आरो सिभिल हस्पिटालबो थायो बिनि थाखाय सरकारा बे खामानिखौ मावबाय थादों अदेबानि जायगायाव बायदिसिना लकेल इसु लादों बेयो फैयो सेन्टिमेन्ट नाथाय बिदिखौ खालामबाय थाया जासे जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायलायनानै मेडिकेल कलेजाबो जाहाथे सिक्रिटि मोनो आरो जोंनि जितु देहा फाहामसालि बेबो मिनिमाम माखासेथ' डिब्रुगड़आव थांजोबनो हायो खारन बयबो गामिफोरनिफ्राय थाङो बे गामिनिफ्राय थांनाय बेमारिफ्राथ' डिब्रुगड़आव डाइरेक्ट थांनो हाजोबो गतिके क'क्राझार टाउनाव जाब्रबनाय मानसिफ्रा जाहाथे इमिडियेट ट्रिटमेन्ट मोनो बिनि थाखाय क'क्राझार माने सिभिल हस्पिटाला बेबो सोलिबाय थागोन बे लेभेलसिम गतिके बेखौ जोङो रायलायलायनानै दिहुननांगोन लामाखौ खालि जों बादाल' होबाय थायोबा प्रतिबादल' खालामबाय थायोबा मोननैबो थानाय नङा डक्टर थानाय नङा सोरबा थानाय नङा दावराव दावसि जायोब्ला अब्ला मेडिकेल कलेजाबो उनावहाय बन्द जाहैगोन आरो सिभिल हस्पिटालाबो नोरजिया जाहैगोन आरोखि ओंखायनो बे बेलायाव बे फिसा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दंलायो आं सानो सावरायलायोबानो